आरो नोंसोरनि बिगुरखौ सालायजोबगोन लोगोफोर हमजालायबाय आरोबाव हौवा हिनजाव हमजालायबाय गाज्रि खामानि मावग्राफोर होनोबा फानग्राफोर गावनि देहा सोलेर फानग्राफोर सिख्लाफोर गथ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाथाय नुगोन आरोना आं देखायजोबलांगोन खोनासं इनि कलेज फरायनाया बन्द खोनाबाय आरो बे हावले ओनसोलाव नुयोब्ला बेखौ नुबाय रावबो गैयिखायसो आं दा बुंनो गोनां जाबाय बुजिबाय जेनेबा बेफोरबायदि मानसिफोरखौ फानग्रा होननांगौ ना मा होननांगौ हो नोंथांमोना साननानै नायलाय गावनि देहा सोलेरखौ एसे फैसा एबा गस्ला गाननाय जोमनायनि थाखायनो मालाय जानला मानला मानसि मा जाथि गुबुन हारि लेथ्रा फाथ्रा जायजोंनो मेजोंनो गावनि देहा सोलेरखौ गथायनानै उन्दुनानै होनो हायो माबायदि मानसि जागोन नोंथांमोना आसुरित साननानै नायलाय बिमा बिफाफोरा एसेबां होबथायो बे गथ'फोरखौ मानिया गथ'फ्राबोथ' एसे बुजिनांगौना जेनेबा बिमाफ्रा मानि थाखाय जोंखौ खांदों जोंखौ बिसोरो गावसोर बोरायबा बुरिबा गावसोरखौ नायनो थाखायसो जोंखौ खांदों बेफोरबायदिखौ बुजिनांगौना बे गथ'फ्राबो थ' बेफोरबायदिखौ बुजिया मा नांगौ बिथांमोननो ना गांसे गस्ला हो गाव खामायनो रोङोबा ना मोजाङै जुदि फरायनानै जुदि गाव माबा मोनसे फरायै मानसिफोराबो आजिखालि जुगाव बेसेबां मोजां खामानि मावनानै बेफोरबायदि गाननाय जोमनायखौ बख'नानै लानो हायो थ' बिथांमोनाथ' एसेबां मोजां आथिं आखाइ गोनांबावसो थ' मानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो गोनां ना बिमा बिफाया जोंखौ खाङो देनांहाय जोङो बोरायबा बुरिबा जों थैलांबा जोंखौ बानगारनो एबा गावसिनि साहारानि थाखाय गावसिनि दुखु सुखुनि थाखायसो जों गथ'फोरखौ खाङो दै नोंथांमोना एसे बुजिना नायबानो जाबाय बिनि थाखायनो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनाङा मानसिफोरजों मिनि जाहोनाङा आरो गाव गाज्रि जानाङा मोजाङै थानांगौ मा होनो आथिं आखाइ दं गावबो खामायनानै आरजिनानै लानो हायो मा इसिबां मुर्ख मानसि दङ आयु मा जामारदों जोंनि बर' गथ'फोर खायफाफोरा ना आरो लांग्राफोरखौ नुदोंना नोंथांमोना लांग्राफोरखौबो ओरैबायदि दुमनांगौ एकदमबारे आथिं आखाइ सिफायनानै दोननांगौ जेबो मावनानै जानो हायै बेफोरबायदि खालामना दोननांगौ बे लांग्राफोरखौबो ओइ जोंनि एबसुनि लिडारफोर दं बायदिसिना गिदिर मानसिफोर दं बिथांमोनासो बेफोरबायदिखौ थिग खालामनो हायो बिनि थाखायनो बेफोरबायदिखौ एसे नाहरफिन आरोना बै गिदिर मानसिफ्राबो शेयार खालामनानै हो भिडिअखौ गासिबो शेयार खालामनानै हो हानाय माने ताकि आरोबाव सोरबा बेफोरबायदि खामानि मावनो नागिरनायफोराबो नुनानै एकदमबारे गिनाय बायदि बिनि थाखायनो शेयार खालामना होबानो जाबाय आरोना जोंनि बर'आवबो साफा सानैल' गैया दे बेफोरबायदि मानसिफोरा अनेक मानसिफोर दं अनेक जायगायाव गावनि देहा सोलेर फाननानै जाग्राफोर दं दै बुरिफोरबो दङ हाबा जानाय हिनजावफोर आरो सिख्लाफोर मानि थाखाय बिदि जाजोबलांखोथाय एसेबो लाजिनाय गिनाय आरो लेथ्रा मुगैनाय बिथांमोनाव जेबो गैला मिथिगौना नोंथांमोना मा नांगौ बिथांमोननो बेफोरबायदि खामानि मावनो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय लोगोफोर